गोदान आरो गोजाम गासै भिउवार्स नोंथांमोनखौ बे चेनेलाव बरायबाय। जेसिबिया हा जावगासिनो दं बेखौ नायनो फैदों जोङो दिनै। एक्सुवेलि बेहाय मा जावदों मिथिबायना? माने ट्रेन साइथिंनि लहा एबा ट्रेन साइथिं जावखांगासिनो दं बेवहाय। नै बेखौ नायदो बेनिफ्राय फार्स्ट स्टार्टिं आरोना। बेनिफ्राय ओरै थांगासिनो सेरावथ' दैसो। थारमाने बेखौ बोरै नुसनखो होनोब्ला बेवहाय माखासे गथ'फोरा दुगैगासिनो दंमोन होनना बुंदों आरोना। ओमफ्राय गथ'फ्रा फार्स्ट बेयाव दुगैबाय थानायाव नुसनदोंमोन आरोखि। बेनिफ्राय दा बेखौ जावखांनायनि टारगेट लाबाय। दा बियो बेवहाय बोरै थाफैखो होनोब्ला बेखौ जों आन्दाज खालामनो हायो आरो गोबाङा आन्दाज खालामदों माने बेयो गोदो गोदायनि ब्रिटिशफोरा बाहायनाय ट्रेननि लामा जानांगौमोन आरो बेयो। थारमाने गोदोनि समावहाय ब्रिटिशफोरा माबा मोनसे खामानिनि थाखाय बेजों लामा बानायदोंमोन जानो हानाय आरो बेखौ आन्दाज खालामनाय जादों। बिनि लकेसननि खोथाखौ बुङोबाथ' बे बर' एरियासो आरोना एकदम दा माने जि सोलिबाय थानाय ट्रेन बेनियाव एकदम बिथोरावसो आरो बेहाय थाथावामोन आरो बेनिखायनो बेयो सिगाङाव ब्रिटिशफोरा खामानि मावनाय ब्रिटिशफ्रा गारलांनाय लामा जागोन बे ट्रेननि। बेखौ जावखांगासिनो दं। एक्सुवेलि बेनि सायाव गोबाङा भिडिअ बानायनो होआखैमोन। मानोना बे लहाया सेन्ट्रेल गभमेन्ट एबा रेलवे डिपार्टमेन्टनि आखायावसो थायो नालाय। बेनिखायनो माने माबा मोनसे जानो हागौ सानदों आरो गोबाङा। बाट बाथ्राया जाहैबाय जिहेथु जों बेखौ खावाखै बेखौ रायजोआनो नुदों, रायजोआनो बोखांदों, रायजोआनो माखासे गोनां खामानियाव बाहायगोन। बेहाय जेबो दाय जानो हाया जों बेखौ सानो आरो। बाट जेखियानो जादोला बेखौ मोननाया जोंनि थाखाय जोबोद लाखि आरोना। जोंहा दैमाबो गिदिर गिदिर दंसोगारो बेखौ बेनि थाखायनो दालाङाव बाहायनायनि टारगेट लानायखौ जों नुनो मोनदों। बयबो दालाङाव बाहायगोन होनना बुंदों। जोंनि बे जायगायाव माने बिराद गिदिर गिदिर दैमा दङ। बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोरब्ला मा जायो माने सोरबाया दै बारनो हाया, सोरबा गब'नानै थैनाय, सोरबा दै मोलोंनाय, फरायसालियाव थांनो हायै बायदि बायदि, सोरबा ओंखाम मोनजायै बोसोरफ्रोमबो बेबायदि जायो आरो। नाथाय बेखौ दायो जोंहा दालाङाव बाहायोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां जासिगोन होनना जों सानो। मानोना दालां होब्लाबो बोसोरै बायलांबाय थायो, बायलांबाय थायो, बायलांबाय थायो। बे खेबाव नाथाय एसे अरायथा गोजोर जासिगोन बायदिखौ जों नुनो मोनदों आरोखि। बेनिखायनो वी आर भेरि लाकि। नोंथांमोनहासो मा सानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। जेखियानो जादोला बेखौ मोननानै जों जोबोद खुसि जादों। बेखौ जों दैमायावनो दालां बानायथारगोन बेनि टारगेटखौ लानाय जादों। थेंक्स। बैनि दैमाया ओरै दैमानिफ्राय जावबोगासिनो ओइ बिसिम आरो ओरै दंबावो खोमा सिं सिं बेखौ मिथिला। जायखिजाया बिसिम जावनायनि टारगेटखौ लाबाय, बोखांगासिनो। बोलो हो। हासिगोन दे, हासिगोन बोलो होबाव। Terus kau ada dengan senter lah, mana ya? Kau beri senter ni.
बेना बेखौसो नांजाथारब्रालाय फास फास आंजों सेरबा थांबायब्रा दंबावो देरदों ओइ मोनसेबावगौना मोनसेबाव लायगोला मोनबाय खेवनो हायो लाबोनो दाबासिबा dulu sambil aku pancing lah Cuma fitting lah, Surya. Tawang si mundo mana? Tawang mana ini? नै बेनो लास्ट आरोना ओरै सिङाव हाबलांना दं बुस्थुआ आरो ओरैजाय दंबावो नामाथाय बेखौ मिथिला जायखिजाया बिसिम जावनाय जाबाय जेसिबिया बिनिफ्राय थांबाय बिसिम जावनानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो